राबां दख'रा एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो बानजायाफोरनि मावख' बेखेवदों। बानजायाफोरनि मावख'खौ बेखेवनानै होयो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारि बिथाङा। फैगौ 2024 इं मायथाइनि 27 आरो 28 जानुवारियाव खुंफुंगोन राबां दख'रा एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो लोगोसे 27थि बोसोरसालिया जथुमा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय राबां दख'रा एबसुआ फैगौ 2024 इं मायथाइनि 27 आरो 28 जानुवारियाव सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे 27थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो बानजायाफोरनि मावख' बेखेवदों। बे बानजायाफोरनि गाहाय मावख'खौ बेखेवनानै होयो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावगिरि फैलाजे बरगयारि बिथाङा। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि भारत बर', कक्लाबारि साफागुरि फरायसालिमानि गोरायुं जौस्रां बर', बिथांमोना लोगोसे राबांगुरि ओनसोलनि गोबां फोरोंगिरि, समाज सिबियारि बिथांमोननि बाहागो लानायाव बानजायाफोरनि मावख' बेखेवनाया मोजाङै मोजां जानानै थाङो। बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद फैयै फैयै 50 बोसोराव आगान सुरफैबाय। बे 50 बोसोराव गल्डेन जुबुलि सेलेब्रेसन खुंनो थांबाय दं आरो बेजों लोगोसेनो गावनि 27थि बोसोरारि जथुम्माखौबो फालिनो थांबाय दं। फोरमायनो मोननानै थारैनो गोजोननाय मोनगोन। बे हाबाफारिखौ जोङो जानुवारि दाननि 27-28 खालारनिफ्राय साननैनि हाबाफारिजों खुंनो थांगासिनो दङ। थारैनो बियो जोंनि मोनसे जारिमिनारि हाबाफारि जागोन। बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गोदोनिफ्राय जोंनि राबां दख'रा एबसुजों सोमोन्दो लाखिनानै गुबुन गुबुन समावहाय खामानि मावबोबाय थानाय जोंनि बर'नि सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय गावबा गावखौनो बावसोमनाय बिथांमोन साफ्रोमखौबो गोसोखांनानै जोङो मोनसे बिजाब जारिमिनारि मोनसे बिजाबबो दिहुननो थांगासिनो दङ आरो जायफोरा दिनैसिमबो जोंनि गेजेराव थांनानै दङ दा बिथांमोनखौबो जोङो साफ्रोमखौबो बे हाबाफारियाव लेंहरनानै बिथांमोनजों सावरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो आसा खालामदों बे जोंनि 50 बोसोरसालिया जिथु हाबाफारि आरो 27थि जा एनुवेल कनफारेन्स बे हाबाफारिखौ जोङो थारैनो गाजा गोमजायै खुंफुंलांनो हागोन आरो बिनि थाखाय जोङो जोंनि हालामनि गासैबो थाखोनि रायजो राजा बिथांमोनखौनो नैबे राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जि मावफुंनो लानाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव जोंखौ थारैनो हेफाजाब होगोन आरो हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंहोनायाव जोंखौ बयबो मदद होगोन। जों बेखौ रिसिपसन कमिटिनि बानजाय आफादनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। बिनि सोमोन्दै जोङो सावरायथ'वाखै। साननैसो उनावहाय जोङो हाबाफारिखौ मा लानाय जागोन सोर सोर आलासिखौ लेंनाय जागोन बिनि सोमोन्दै सावरायनानै फाइनाल खालामगोन। जेब्लानो फाइनाल जायो अब्लानो जोङो जोंनि प्रग्राम बिलाइखौ जोङो मावफुंगोन। बिनि उनावहाय जोङो मिडियानि गेजेरजों नोंथांमोन बयनोबो फोरमायनानै होगोन। दिनैहाय खुंफुं आफादनि नैबे अफिसखौ लानाय जादों। जोङो नैबेखौनो आसा खालामदों दिनैनिफ्राय जोङो जोंनि हाबाफारिखौ मावनो थाखाय जागायजेनगोन नैबे मावख'नि गेजेरजोंनो। दा जों बेखौनो आसा खालामदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि नैबे ओनसोलाव जाहाथे जोङो मोनसे जोंनि गेजेराव मोनसे खौसेथि आरो गोजोन गावजों गाव गोरोबलायनाय बे थासारिखौबो लाबोनो हायो। बेनिफ्राय जोंनि ओनसोलाव बा जोंनि जायफोर गोदान जोलैफोर दङ बे जोंनि ओनसोलाव जालांनाय मोनसे समनि माखासे जारिमिनारि माखासे जाथायफोरखौ जिहेतु दानि लाइमोनफ्रा मिथिनो हाया नैबे फोरबोनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गेजेरजों जोङो जिखिनि हाबाफारि लानो नागिरदों बे हाबाफारिनि गेजेरजों थारैनो जोंनि इयुन जोलैफ्राबो जोंनि राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनखौ मिथिनायजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि जारिमिनखौबो मिथिनो हागोन। जों बेखौनो आसा खालामदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि आरो बर' खौरां निउस चेनेलनि खौरांगिरि आरो गासै नायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। जे फोरमायनानै गोजोननाय मोनगोन जे राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 1974 इं मायथाइयाव गायसनजादोंमोन। फैयै फैयै देग्लाय 2024 इं मायथाइयाव 50 बोसोर जागोन। दा बेखाय दख'रा एबसुआ जे 50 बोसोर महरै
जोङो गल्डेन जुबुलि अर्थात सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेखौ फालिनो थांगासिनो दङ जानुवारिनि 27 आरो 28 खालारै। दा बेवहाय जोङो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा साननैनि हाबाफारिजों खोब गाजा गोमजायै बेखौ खुंफुंगोन होननानै फोसावनाय। फैगौ 2024 मायथाइनि 27 आरो 28 खालारै राबां बर' बाजार रुमां नोगोर बे गेलेग्रा फोथाराव बेखौ खोब गाजा गोमजायै जोङो फालिनो होननानै आखायाव लादों। दुलाराय बर' फरायसा हिसाबै आफाद हिसाबै जिहेतु रायजोनिनो आफाद बेवहाय गोदोनिफ्रायनो एबसु जागायजेननाय समनिफ्रायनो बेवहाय बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय लानानै समाज फोसाबनायनिफ्राय लानानै सोलोंथाइ सांग्रांथिनिफ्राय लानानै गोबां रोखोमनि हारिनि फोजाखांनाय बायदिसिना खामानिनिफ्राय लानानै नैबे राबां दख'रानि बेन्दोंनिफ्रायबो माखासे मानि दैदेनगिरिफोरनि बिहोमा दङ, माखासे खामानि मावनायनि बिहोमा दङ। बेनिखायनो आगोल जिखिनि मावबोनाय आरो दानि जिखिनि मावनाय दैदेनगिरिफोर गासैबो सावरायलायनायनि गेजेरजों आरो आगुनि दैदेनगिरिफोरखौ मान होलायनायनि गेजेरजों आरो रायजो राजाफोरनि गासैनिबो सहाय सहयोग हेफाजाब होलायनायनि गेजेरजों जोङो हाबाफारिखौ ग्रोम ग्रोमै खुंलांनो होननानै आखायाव लानाय जादों। आङो बेखौनो खावलायगोन रायजो राजा हिसाबै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा रायजोनिनो मोनसे आफाद, जेब्लायबो रायजोनि हेफाजाब मदद आरो बाहागो लालायनायनि गेजेरजोंनो हाबाफारिफोरखौ खुंफुंबोबाय थादों। बेखायनो देग्लाय नैबे गल्डेन जुबुलि खुंनाय हाबाफारियावबो जिहेतु रायजो राजाफोरनि बाहागो लालायनाय हेफाजाब मदद होलायनायनि गेजेरजों नैबे हाबाफारिया जाफुंसार जानांगोन। बेनिखायनो बयबो बाहागो लाफैलायो बेखौनो आं खावलायगोन रायजो राजाफोरखौ हेफाजाब होफैलायगोन, बयबो मदद खालामफैगोन, आरसिजों लोगोसे दख'रा एबसुखौ मदद खालामफैगोन बेखौनो आं रायजोनिसिम खावलायहरो।